खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि बर' कसारी अनसाय गाव हायुं खुंथाय आरो आसाम आबाद मुलुगसोलोंसालिनि बानजायनायाव आबादारिफोरनो फोरोंथाय मावबादा खुंदों। बारि बागान आरो गोनोखोआरि आदबजों मैखुन आबाद मावनायनि सायाव आबादारिफोरनो फोरोंथाय होयो। गलाघाट जिल्लानि उरियामघाट जरपुखुरी गामिनि नवीन युब संघआव BKWSCनि आबाद बिफान आरो आसाम आबाद मुलुगसोलोंसालिनि जथाय बानजायनायाव हर्टिकालचार आरो गोनोखोआरि आदबजों मैखुन आबाद मावनायनि सायाव आबादारिफोरनो फोरोंथाय होनाय जायो। BKWSCनि आबाद बिफाननि EM प्रदीप स्वर्गियारिया बेखेवनानै होनाय हाबाफारियाव फुंखा सुबुं महरै नुजाफैनानै आसाम आबाद मुलुगसोलोंसालिनि हर्टिकालचार बिफाननि बिगियानि डक्टर सौमित्र गोस्वामी आरो पेथोलॉजी बिफाननि बिगियानी डक्टर अपूर्व दासा आबादारिफोरखौ फोरोंथाय होयो। আমি আজি আমাৰ এই বৃহত্তৰ উৰিয়ামঘাট অঞ্চলৰ জোৰপুখুৰী অঞ্চললৈ অসম কৃষি বিশ্ববিদ্যালয়ৰ তৰফৰ পৰা আমি আহিছিলোঁ আৰু আমি MIDH বুলি যোনটো আমাৰ ভাৰত চৰকাৰৰ প্ৰজেক্ট আছে আঁচনি আছে সেই আঁচনিৰ অন্তৰ্গত আমি এই বৃহত্তৰ অঞ্চলৰ কৃষকসকলক আমি উদ্যান শস্য বিশেষকৈ মছলা শস্য যেনে জালুক আদা আৰু হালধি এই বিষয়ে আমি সকলো দিশ সামৰি আমি আজিৰ এই প্ৰশিক্ষণ কাৰ্যসূচীটো ইয়াতে সমাপ্ত কৰিলোঁ আৰু আশা ৰাখিছোঁ ইয়াৰ পৰা আমাৰ ইয়াৰ ৰাইজসকল বিশেষকৈ কৃষকসকল বিশেষভাৱে উপকৃত হ'ব আৰু এই অঞ্চলত আমি আগত সময়খিনিত আমি আন বহু ধৰণৰ প্ৰশিক্ষণ কাৰ্যসূচী বা আমি প্ৰদৰ্শনীমূলক খেতিৰ কাৰ্যসূচী আমি হাতত ল'ম বুলি ভাবিছোঁ। মূলতঃ আমি যিহেতু জালুকৰ বিষয়ে আমি আলোচনা কৰিলোঁ ইয়াৰ পূৰ্বে আমি উদ্যান শস্য মূলতঃ কল খেতিৰ কাৰণে ইয়াত যিহেতু এটা নতুনকৈ কমিউনিটি ইণ্টাৰেষ্ট গ্ৰুপ CIG গঠন হৈছে গতিকে কল খেতিৰ আমি বহুখিনি দিশ সামৰিলোঁ আৰু কৃষকসকলৰ যি অসুবিধা আছে তেওঁলোকৰ প্ৰশ্নৰ আমি উত্তৰ দিবলৈ প্ৰয়াস কৰিলোঁ আৰু তাৰপিছতে আমি বুজ পিপাৰ এটা নতুন খেতি গতিকে বুজ পিপাৰৰ বিষয়ে আমি প্ৰশিক্ষণ ইয়াত দিলোঁ যিটো আমি টাবত জালুকৰ খেতি কৰিব পাৰোঁ সেই বিষয়ে আমি ইয়াত আলোচনা কৰিলোঁ। তাৰোপৰি আমি ট্ৰেড কেনেকৈ আদা বা হালধি জাতীয় যিবিলাক গছ আছে বা আমাৰ শাক পাচলি আছে সেইবিলাকত কেনেকৈ আমি বংশ বৃদ্ধি কৰিব পাৰোঁ প্ৰজনন কৰিব পাৰোঁ সেই বিষয়েও আমি আলোচনা কৰিলোঁ আৰু তাৰ লগতে বিভিন্ন বেমাৰৰ ৰোগ সম্পৰ্কেও আমি ইয়াত আলোচনা কৰিলোঁ। ইয়াৰ লগতে আমি আৰু নতুনকৈ যিসকল কৃষক আছে সেই নতুনকৈ কৃষিৰ লগত জড়িত হ'ব বিচৰা ব্যক্তিসকলকো আমি কৃষিত বিষয়ে ইয়াত যোগদান কৰিবলৈ কৃষিৰ কাৰ্য কৰি আত্মনিৰ্ভৰশীল হ'বলৈ আমি আহ্বান জনাইছোঁ। आसाम आबाद मुलुगसोलोंसालि जरहाट आरो बर' कसारी गाव हायुङारि खुंथायनि जथायनायाव दिनै जोङो गलाघाट जिल्लानि उरियामघाट जरपुखुरी गामिनि नवीन युबक संघनि बे मिथिंसालियाव जोङो बे ओनसोलनि आबादारिफोरखौ लानानै मोनसे फोरोंथायनि हाबाफारि लानाय जादोंमोन आरो दिनै नैबे आबादारिफोरनि फोरोंथाय हाबाफारियाव गाहायै जोङो बारि बागान बानायनाय जायखौ हर्टिकालचार होनना बुंनाय जायो बेनि सायाव फोरोंथाय होदों। जोङो मैखुन आबाद फिसिनायनि सायाव गोनोखोआरि मुगा आदबजों जों बोरै गोजौ थाखोनि मैखुन आबाद मावनो हायो बेनि सायाव जों फोरोंथाय होदों। बेनि अनगायैबो जोङो जालुक जायखौ गलमरिच होननानैबो बुंनाय जायो आरो गुबुन गुबुन बेबादि मसला जातीय जोंनि आबादफोरनि सायाव जों बेहाय रायलायदों आरो बिदिनो बे फोरोंथाय होनायाव जोंनि आबाद मुलुगसोलोंसालिनि साइन्टिस्ट बैज्ञानिक डक्टर अपूर्व दास आरो डक्टर सौमित्र गोस्वामी बिथांमोना फैनानै फोरोंथाय होदों आरो बे जोंनि दिनैनि बे फोरोंथाय हाबाफारियाव जोंनि गलाघाट जिल्लानि गाहायै
धनस्री साब डिभिजननि सा 80निबो गोबां जोंनि आबादारिफोरा बेयाव बाहागो लादों। बेनि गेजेरजों आं मिजिंथियो जोंनि आबादारि बिथांमोना गाव गाव आबाद मावबोदोंब्लाबो बे गोनोखोआरि आदब खायदाजों बा दानि आदब खायदाजों बोरै आबाद मावलांनांगौ, बोरै मावोब्ला जौगा थाखोनि आबाद मावनो हायो, बेनि सायाव गोबां रोंगौथि मोननो हाबाय होननानै आं सानदों। जोङो गुलाघाटआवल' नङा, जोंनि बर' कसारि गाव हायुङारि खुंथायआ थांनाय 25 जानुवारि खालि जोङो जरहाटनि जे डाइरेक्टर अफ एक्सटेनसन एडुकेसन बिथांनि अफिसाव जोङो बिथांमोनजों आरो जोंजों मोनसे बुजा-बुजिनि जों गोरोबथा मोनसे खालामलायनाय जादों। बे गोरोबथानि गेजेरजों जों बिथांमोननिफ्राय रिसर्स पार्सन लानाय, बिथांमोननिफ्राय गुबुन गुबुन स्क्रिप्टनि जों आदब खायदा लानाय, बिथांमोननिफ्राय जोंखौ मदद खालामनो हानाय बे हाबाफोरखौ जों मावनायनि बेयाव लिरनाय दङ। आरो बिनि गेजेरजों जोङो थांनाय बार' जिहेथु धेमाजियावबो जोङो मैखुन आबादनि फोरोंथाय लादोंमोन। बेनि उनाव जोङो आं नगावआव लानायनि खोथा सानदों। बेनि उनाव धेमाजि, बरपेटा, नलबारि गुबुन गुबुन जायगाफोरखौ जों फारियैनो लाबाय थानायनि बाथ्राखौ सानदों। आं मिजिंथियो जोंनि आबादारि बिथांमोनाबो गोसो होनानै दिनै जेरै ओंखारबोदों उननि समफ्रावबो बे आदबखौ लानानै जों आबाद बिथिंखौ जौगाहोनायाव बयबो गोसो होगोन होननानै आं मिजिंथियो। আজি আমি অসম কৃষি বিশ্ববিদ্যালয়ৰ তৰফৰ পৰা যিটো আমাৰ কাঠফুলা গৱেষণা তথা প্ৰশিক্ষণ কেন্দ্ৰ আছে, তাৰ অধীনত আমি এটা এই উৰিয়ামঘাট অঞ্চলত কাঠফুলাৰ ওপৰত প্ৰশিক্ষণ দিলোঁ ইয়াৰ কৃষক ৰাইজক। অসম কৃষি বিশ্ববিদ্যালয়ৰ অধীনত যিটো এই প্ৰশিক্ষণ কেন্দ্ৰ আছে, ইয়াৰ উদ্দেশ্য হৈছে যে গোটেই ইয়াৰ অসমত আমি ৰাইজক কাঠফুলা খেতিৰ জৰিয়তে কেনেকৈ অৰ্থনৈতিকভাৱে স্বাৱলম্বন হ'ব পাৰে তাৰ ওপৰত আমি প্ৰশিক্ষণ দিওঁ। আৰু এই উৰিয়ামঘাট অঞ্চলত যিটো আজি প্ৰশিক্ষণ দিলোঁ, আমি আশা কৰিছোঁ যে ইয়াৰ ৰাইজে তাৰ পৰা লাভান্বিত হ'ব আৰু ইয়াক এটা জীৱিকাৰ উপায় হিচাপে লৈ আগবাঢ়িব পাৰিব। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो डालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।